এবিলাক কি চলি আছে? এবিলাক কি? What is going on in this? Is this bihu? आरो এটা নতুনকে বিহু ওলাইছে হানি। खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो गासिखौबो बराय हरलायबाय। दिनैनि आपडेटआ डेन्जार जागोन, मोननै आपडेट जागोन दै। भिडिअखौ नायाबा बुजिनाय नङा भिडिअखौ, बेनिखायनो फुल आङो फार्स्टआवनो बुंखाबाय भिडिअखौ फुल जोबजासे नाय। मोननै आपडेट, बिथां रुबुल बर'खौथ' गासिबो सिनायखायो जानांगौ। फिल्मनि जोंहा गासैजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्टर आरोना, फावखुंगुर। बेनिफ्राय जाहैगोन बेबो एक्टरानो, बिनि मुंखौ आं मिथिया दे। सर्ट मुभियाव बिथां थाखायजों नुगासिनो थायो जोङो बिथांनि नामखौ, माने बिथांनि कल रेकर्ड मोनसे भाइराल जादों आरोना। गोबां मानसिया शेयार खालाम थिनगासिनो। फेसबुकाव ओरैबायदि कल रेकर्डआ बिथांनि सोलिगासिनो दा। मा बुंनो नोंथांमोना फार्स्टआव नायलांग्रो। दा रुबुल एक्टरनियाथ' जेबो नङा, रुबुलनिया जाहैबाय मोनसे मौ माखि होननाय ना मामोन मोनसे ओंखारदोंमोन आरोना, बिहुनि सं होननाय मोनसे ओंखारदोंमोन, एसामिस ओंखारदोंमोन। दा बिखौ लानानै भेक्टर दास, गासैजोंबो सिनायखायो जानांगौ एसामिस मानसिफोरा। भेक्टर दासआ लाइभआव फैना दांना होदो आरोना बे मिउजिक भिडिअखौ लानानै। माने गाज्रि साइडथिं थांदों बिसोरो, नेगेटिभ साइड साननानै लादों बेखौ। नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। मा बुंदो फार्स्टआवनो बिथांनि कल रेकर्डखौ होगोन आङो, ओमफ्राय भेक्टरनि भिडिअखौ होगोन। फार्स्टआवनो नायना लाबानो जाबाय। दे नायग्रो, जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एक्सुवेलि आंनि बायदिब्ला बै मौ होननाय मिउजिक बिदि सङा जेबो गाज्रि जायाखैमोन। दा बेखौ लानानै ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैदों। नोंथांमोना मा बुंदो भेक्टरा, नायग्रोना लाग्रो फार्स्टआवनो। ओमफ्राय बै एक्टरनि मुङा मा नाम मोनबा? सर्ट मुभियाव नुबाय थायोमोन आङो बेखौ। दा नोंथांमोना फोरमायहर मा मुंमोन। दा बिनि भाइरेल जादों आरोना मोनसे कल रेकर्ड, बेखौ नायग्रोना लाबानो जाबाय। दे बोरै खोनानांगौ? थावआव थाबथा जाबाय थानाय मोनबाय नामा? ओमफ्राय दा माबि आं ओरैनो माबानानै सेभ खालामनानैल' माबा दोनखाबायना। सेभ खालामनानै नोंनो हरदोंमोन आङो। बा मिनिलायबावबायसो माखौबा। नों आंनि माबाखौ जाबायना, मान सन्मानखौ। माखौ मिनिखो? आंनि मान सन्मानखौ जाबाय। मा नोंनि मान सन्मान मा जाखांबाय? मान सन्मान जाबाय नों आंनि। खै लाख मानसि नायखो, खै लाख कमेन्ट हरजोबखो, खै लाख फेसबुकाव। सोरनि फेसबुकाव हरखो? हो? बयनावबो मोनो। नों मोजां नोंखौ खाथियाव दंबा ना, साला नों आंखौ सेस खालामबाय आंनि लाइफखौ। साला नोंबो फनलाय, नांना हरबाय आंजों दै सुग्लाबो। मा होनो नांगौब्ला? हो? साला नों बिदिसो आंखौ बिदि खालामबाय। आंखौ बिदि खालामग्रा साला आं मा खालामदों? साला नुबाय नै साला आं खाबा जाजोबबाय। नों मा खालामबाय दं? आंथ' मिथिया, नोंखौ फाग्लासो होनगोन आं। दाना फैया माहो? दाय बिसिमोन आं दानदोंबा मानसिफ्रा माने नुजोबखायो। साबैसे मानसि फन हरखानो फेस्लासनिफ्राय फन हरजोब्बाय आंनो। How can a father accept this thing? Tell me that. এবিলাক কি চলি আছে? এবিলাক কি? What is going on in this? Is this bihu? আৰু এটা নতুনকে বিহু ওলাইছে হানি বিহু। এই হানি বিহুটো কেলা পৰ্ণ নে হানি বিহু? বিহু নে পৰ্ণ? Now, if you are taking a cultural thing into like porn, this is not acceptable. Doesn't matter whose daughter you are. তুমি কোনবা ডিজিপিৰ জীয়েক, কাবাৰ জীয়েক, মোৰ কাৰণে তো মেটাৰ নকৰে। কোনবাই কেলা ভয় কৰিব পাৰে, মই নকৰো কেলা। কোনোবাই মাত নামাতিব পাৰে চান্স নাপাওঁ বুলি, মই ভয় কৰা মানুহ নহয় কেলা। কালি উঠাই লৈ যাক কেলা, এইখিনিয়ে কথা কম মই।
চাৰিটা লৰাৰ লগত তুমি হামুদি আছা your father is accepting that we don't accept that আমাৰ অসমত at least ফৰসাম চলি থকা নাই এতিয়াও we don't accept that ইমানখিনি আমাৰ মডাৰ্নাইজেশ্যন আহা নাই পইচা থকা মানুহৰ আহিব পাৰে আমাৰ কিন্তু দুখীয়া মানুহ বা মিডল ক্লাছ মানুহৰ আহা নাই ঠিক আছে আমি মৌ বিহুটো চাও এবাৰ and মৌ বিহুটো চাই কিনে আমি ৰিয়েলাইজ কৰো একচুয়ালি মৌ বিহুটো একচুয়ালি মৌ বিহু what the fuck is মৌ বিহু man হানি বিহু কৰি দিছে মানে সাফা মে টোটালি লাইক it's just like a porn এবিলাক কি দুটামান সিন দেখাই আছো মই and how can a fucking father can accept that এই বস্তুটো এটা দেউতাকে কেনেকৈ একসেপ্ট কৰি লৈছে মই এই কথাটো মই জানিব বিচাৰো অসমত এট লিষ্ট মই বেছি নেদেখাও অকমান দেখাম এই বস্তুটো অসমত কেনেকৈ একসেপ্ট কৰি ল'ব পাৰিছে strike lage lago buddy how can a father accept this thing দেখা পাই আছে সবে how can a father accept this thing tell me that এবলা কি চলি আছে এবলা কি what is going on in this is this bihu is this bihu এটা বিহু নেকি হ্যাঁ এবোৰ বিহু নেকি এবোৰ বিহু বুলি ক'ব নেকি কোনোবাই না কোনোবাই মোক বেয়া পাব পাৰে বোলে ভিক্টৰ দাস বেয়া মানুহ কোনোবাই ক'ব নেকি এবোৰ বিহু বুলি এইটো কোনোবাই বিহু বুলি ক'ব নেকি মই সুধিছো এইটো কোনোবাই বিহু বুলি কয় নেকি नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो बेखौ बे मौ होननाय संनि लाइभ भिडिअखौ सासे एसामिस चेनेलनिफ्राय लाना फैनाय जादों नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ बेखिनिसै आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला माबाफोर गोरोन्थि मोनदों नामा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो बेयावहाय आंनिबा जेबो गोरोन्थि जायाखै मानो होनब्ला मिउजिक भिडिअ मोनसे बेफोरबायदि रुल हिसाबै एबा माबा आर्टिस्टफोरा थिननाय हिसाबै थाखानो गोनां जायो दा बेखौ लानानै गोबां एसामिस मानसिफोरा गाज्रि मोनदों बे हिनजावसाया साब्रै गाहाम हौवाजों बेफोरबायदि बोरै देखायनो हाखो होननानै दा आंनि साननाया बिदि नङा जे बियो गाज्रि लाइनथिं थांदो नोंथांमोना बुङो जोंहा एक्टरमोन आरोना एक्टरा रुबुलमोन बे मौ होननाय मिउजिक सङाव एक्टरा रुबुलमोन आरोना आं बिथांनिखौथ' मोजां मोनखायो बेखिनिसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय